फिसाफ्रा नै हाबिसिम खाबाय ओमफ्राय दंबावबाय नै नोगोर बुरजा सानजेया KTM जों होलायबाय जोंना हेल' लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनि बिगेल चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय ओमफ्राय जोंनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंनाव दिनै आलासि फैदों माने बिसोर जाहैबाय बेंगलरनि ओमफ्राय बाहाय बोराय बुरै फैजोबदों आरोना थ' नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय बिसोर मा मा खानानै लाङो थ' लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै बाइकआ हरजोबदोलै आंनो बाइकआ हरजोबदो औ उन्दैया देरबाय जोंना दोमैया दोमैखौ उन्दैयावनो दोमै सिनायाखै आदि बेंगलाय फैफानो नागिरदोंमोन ओमफ्राय फैयासै माला फन हरफिना बिलाय फनखौनो हरफिनाखै आ फैनायसो नंलांदांसो होनगासिनो नै बे सिनायबाय रायलायबाय जोङो फैनाय हामा बसा हामा दे बादे बसे ಅವೆರಡು ಸೇರ್ಸಲ್ಲ ಈಗ ಬೇರೆ ಮಾಡಬೇಕು ಬೇರೆ ಡಬ್ಬ ಮಡಗಿ ಅವೆರಡು ಸೇರ್ಸಲ್ಲ गारि गंथाम फैबावबाय आरोना जोंना आयंआ रायलायगासिनो माने हासिब फुरि हानाय मानायखौ बुंगासिनो आरोना जोंनि भिडिअ नोगोद नायनो ना हमो मा साम' नांगौ गथ'नो गोनोथारो माबायाव जिखिनियाव थांनानै ना हमो नांगौ लाफैबाय आंहालाय ना हमो ना हमग्रा साम' खनग्रा गोसोखांनानै ज' ज' लोगो जानानै फैबाय दे दिंखिया थास' बिबार मा मोनो फैफिन लांजोबसिगोन बिसोरो लोगोफोर दिनै गैया देग्लाय आब' होनो मैथा बांगाल जायो मैथा बांगाल जायो मोनो बेंगलरावबो मोनो मोनजोबो 19 years होमबा 19 years बा 18 yearsआनो जाफैबाय आंबो 19 yearsआनो होनदो 19 दा डिग्री मोनबाय थादों नालाय आयंनि फिसाला गोबावनो आयंआ मा माबा जोंना 7 बोसोर जाबाय बिउटि पार्लार दङ आंनाव समायथारा बिउटि पार्लाराबो मालायनिजों नोंस्रानि बायदिसो होग्रांलाबायनानै मावना जानाय थाबाय थाया होननानै मा होआखै हां गोरलैनिफ्रायसो गिदिर जालांनो हायोथ' थाबाय थानो बायो देरनो हाया तामिलनाडु आयं बायदिसो होनबाय आयंबो दालाय तामिलनाडु आयं फैयाखैलाय औ सिनायो सिनायो होनना बुंहरदों नायो बियो नायो भिडिअखौ बुंहरदो सोरो तामिलनाडु आयंआ आयंमोन बाजैया सिनायो बाजै मोनजोबखौलाय दा बाजैनि बिब' आयं हौवाया आयंनि हिर' मोनथामबो रुमा हा नै मोनथामबो रुमा बेहा नै खामफ्लाव औ बैयाव दाउसो दोनो ओमफ्रायसो बायदिसिना जोंना सिख्लाफ्रा माबा जिरायनानै दंजोबो हाबा जाजोब्बाय आरो नंखायना नंगौथाय समादिसो जाजोबगोन आंलाय सेंग्रा सानदोंमोन बिदों आरो फैसा सेनबो बिदों बिसिनाव गावनि बोराय बुरैनो दा सेन बिलायलायदों कमेडि माहा मोनो थांनांगोन गोजानाव फोन करे 3टा बाजी मजा लाबोनाय बायदि खाना लाग्रोदो नोंसोर जायाखैबा जों मोजां लोंखादों खामान्ड' मेन सालायसिगोन 3 2 1 स्टार्ट बयबो
सात लाजोबबाय सिङाव नायदो मोना सौवो नै आथिं होबाय खिन्थु सानजेया KTM जों होलायबाय जोंना माथुजे सालाम होबाय KTM जों होगासिनो आइ अन्थाइखौनो लांजोबसिगोन नोंसोरो बेगाव अन्थाइखौनो लांजोबसिगोन माबा थास' बिबार लांफैनाया आरो नै जुथा सिङाव दंजोबलाय लाङो दैयानो लोमजोब्बाय नै जों बेरायनो फैदों ओमफ्राय नै हाजोआ खाथि मोनबाय जोंहा नै फैबाय जों बेरायनो दसे नै मानदै सिखावफ्रा लाइन लाइन थांजोब्बाय खाद' जाय फाराफारि मुथा मोनबोखोलै मानदे मोनसाबबाय जागासे दा बै जारि खासिगोन बेहा मानि मोननानै थांबाय हनै सनिया बे नङा नैबे बिबार गोमो गोमोआ बेलाय जारिखौ जाफेरबाय नों जाबाय जानायालाय सान्दुं गोसाथार नै मानिमुनि नै आंहा बेसिम खाबाय ओमफ्राय दंबावबाय नै नोगोर बुरजा माथो टाइम पासनो माथो जा दङ बाहाय बाहायनो खाख'नो हायाखै बिस्रा बेहा डाइरेक्ट खानानै मनायाव सोग्रा आरोना जोंल'मा ओमफ्राय रायजोफोर फैजोब्बाय नै खाग्राफ्रा जोंना दासो मिन्थिनानै दासो फैजोब्बाय बिस्रा खारबोजोब्बाय आं दहायनो लिंखादोंमोन ओमफ्राय नै मानिमुनि खागासिनो मानामुनि खादों फिसाजोफोरनाव फैनानै मा दाबा लाबोलायखो नै जोंना कर्नाटकायाव माइ गायनोसैलाय खोथिया फुगासिनो हनै सानै बुरिफ्रा जोंना आइ हाग्रा बारियाव जसोजोब्बाय एरसोजोब्बाय हाग्रा बारियाव बिसोरो थैबायलै बादसो लाजोबथारखाबाय गासिबो हाग्राया नै खाजायानो थावबाबो खारसोमबायखाबाय गासिबो लेके आरो बेसोर दाल आदै मादैजों जादों बिस्रा ग'प्र'जों होसिगोन एबार सानजिया संख्रि बानलु लाबो ना करोड़पतिया कैसा लगा करोड़पति इधर आके फीलिंग ऐसा मतलब एकदम हैप्पी है अभी फिलहाल इधर हम लोग जनवरी एडवांस सेलिब्रेशन कर रहे हैं नेक्स्ट टाइम ऊपर वाला का दया और कृपा होगा तो फिर आएंगे और अच्छा से करेंगे और उछलेंगे मछली मारने के लिए नहीं मिला एक थोड़ा उसमें तो सीखे जो सीखे यही सीखे नहीं तो नहीं मिलेगा सांस सीख लिया बहुत सीख लिया He is coming from South African like that Negro बायदि नाखायनो सोंखारामोन बरियानो मोनखायो मानसिखौ खानाय थानाय एकदम माबा दाख्लैसो माबायाव दुरान कापनिफ्राय फैनाय जोनानै फैग्रा नुखायो मैथाजों ना माबा बयलारजों लोगोफोर নতুন ইউটিউব চেনেল লৰাং ফাৰাং হিন্দী এণ্ড আছামিজ এণ্ড নেপালী ৱেলকাম আপোনালোকক জনোৱা হৈছে আমি আজ মন্দিয়া আহিছোঁ মাছ আৰু গাহৰি ঠেং নহয় কচু ঠেং ল'বৰ কাৰণে বৰ্তমান ইয়াত কচু ঠেং বিচাৰিবৰ কাৰণে আমাৰ হাজোৰাটো अरे नाम क्या आছিলে চাবি वो बैग पे है पाছত আহি কিনে ক'ব ঠিক আছে বৰ্তমান এইটো চেনেল ইয়াত সব কাস্টমাर घुसी गल डीजे वाला था डीजे वाला मेरा गाना अभी नहीं बजाना अभी मेरा भाषण चल रहा है
भाषण चलने के बाद में गाना होगा। तो यहाँ पे देख सकते हैं कि बसंती को फर्स्ट प्राइज दिया गया है वो भी और भी नारियल और ससंती ने जो फर्स्ट प्राइज आज यहाँ पे दिया है उनको बहुत बहुत ज्यादा शुभकामनाएं देते हुए, नेपाली हिंदी है थोड़ा बहुत फूटा लड़ता रहता है, जिब्रो भी कहीं कहीं लड़ता रहता है, उसमें कुछ नहीं है। तो जो हमारे बसंती के ठाकुर है, ठाकुर बॉक्स आप बॉक्स को इधर रखिए। मेरा हाथ कट गया थास' बिबार लानो थाखायनो थांसै जोंना ज'नो खाहैसिगोन आरोना खाजेनसिगोनलाय जोंहा नै दैयावलाय जा गिदिरैनो दं नै पानी बेसी আছে देबा एसे दिंखिया दं लादो नै जोंना जुथा लाग्रा लोगोफोर दैया नै जों थास' बिबार खाग्रायावनो लोमजोबबावबाय बैसिमल' जायोमोन दैया आरो बाहाय लोमजोबथारबाय नै आयु दैया नै जा गिदिर देरदों नै जेया ना फिथिख्रिसो नहीं गोलै मारबाय क्या खाफैलायबाय नै जोंहा ज'नो सानैबो सारगोन दानिया गोजा गोजा जाजोब्बाय सान्दुं गोसा नै जोंना आयंमोना नै मनासे मोनखाबाय खा रानग्रा पार्टिफ्रा सयथिबो मानिमुनि बियो ओमफ्राय जारि बेसे मोनबोखोलै दिंखियाफ्रा नै जोंना थांजोबसिगोन गासिबो दे बाय बाय बाय